हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बेनो जाहैबाय कर'ना भाइरासनिफ्राय बोरैहाय जों सांग्रांथि थानांगोन, बे बेरामनिफ्राय जों बोरैहाय सांग्रांथि थानांगोन, मा मा खालामनांगोन, आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो नाय, आं नोंथांमोनखौ बोरैहाय बिनिफ्राय रैखा मोनगोन भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। कर'ना भाइरासआ मोनसे गिख्रंथाव बेराम, बियो बुहुमनि गासैबो हादरावनो खना खनला जाजोबदों। जोंनि भारत हादरावबो बे भाइरासआ गोसारफैबाय आरो जों हादरानो दासिमबो मुलि खालामनो हायाखै। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरो बिनिफ्राय साबधान थानो नाजा, नङाबा नोंथांमोना जाबायबायोबा बेखौ मुलि गैया, थाखा फैसा गैया, नोंथांमोना थैनायनि लामायाव जागोन। जों गासिबो रावबो बारग'नाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एडभान्स सांग्रांथि था, बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायनाय थाबाय। आं दा नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। बेखौ UNO माने इउनाइटेड नेशन अर्गेनाइजेसननि एजेन्ट हु होननाय दं, वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसन, बियो माखासे साजेस्ट खालामदों मारैहाय बे बेरामनिफ्राय बारग'नो हागोन। बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो साख्रिनि रादाब आरो स्कलारशिपनि रादाब आरो गभार्नमेन्टनि गोदान स्किमफोरनि रादाबखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो होबाय थागोन। बेनिखायनो नोंथांमोना आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलावबो थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान जेन'बा साख्रिनि रादाब, स्कलारशिपफोरनि रादाब आरो गोदान गभार्नमेन्टनि स्किमफोर फैयोबा नोंथांमोनहा आं हगारनाय भिडिअखौ नुनानै माबा मोनसे लाभ खालामनो हायो। आं दिनै नोंथांमोननो साख्रिनि रादाब नङा, आं एक्सट्रा कर'ना भाइरासनिफ्राय बोरै रैखाथि मोनगोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो भिडिअ खालामदों। साख्रिनि रादाब चेनेलबाबो एबा स्कलारशिपफोरनि रादाबनि चेनेलबाबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। कर'ना भाइरासनिफ्राय जों बोरै गावखौनो रैखाथि मोनगोन, जों बोरै रैखा खालामनांगौ, बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। बे बेरामा बुहुमावनो जोबोद गिख्रंथाव बेराम। बेखौ दासिमबो मोनसेबो बुहुमनि हादरानो बेखौ होबथानो हानायनि दासिमबो मुलि दिहुननो हायाखै। बियो अल बुहुमावनो गासिबावबो गोसारनानै दं। बे जोंनि इण्डियानावबो, आसामावबो, जोंनि खाथि खाला थानाय हादरफ्रावबो बे बेरामा फैबाय। बेनिखायनो नोंथांमोना बे भाइरासनिफ्राय सांग्रांथि था। बिनि सोमोन्दै आं नोंथांमोना बोरैहाय मा मा सांग्रांथि थानांगोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। बे बेरामा बोरै बारस्लायो बिनि सोमोन्दैबो आं खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय नायलांबाय था, नङाबा नोंथांमोना बेयाव नोंथांमोना नुदों नै, गिबियाव मुलुगनां कर'ना भाइरासआ गिख्रंथाव महर लादों। दासिम सोरखारनि मोनसेबो सोखानायनि मोनसेबो राहा गैया। बेनिखायनो मुलुग सावस्रि आफाद वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसना मोनसे सांग्रांथि थाखाय थानो खावलायदों। माने UNOनि एजेन्सि मोनसे वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसन होननाय मोनसे एजेन्सिया, बेखौ अर्गेनाइजेसना बे कर'ना भाइरासनिफ्राय बोरै बारग'गोन बिनि सांग्रांथि थानो माखासे साजेस्ट खालामदों। बेयो मा मा नोंथांमोना बेयाव नायलांबाय थानि। जों बुहुमनि मोनफ्रोमबो हादरानो दाबो सोखानायनि माने मुलि दिहुननो हायाखै। मोनफ्रोमबो हादरानो सुपार पावार आमेरिकायाबो दासिमबो दिहुननो हायाखै, चाइनायावबो दिहुननो हायाखै। बे बेरामा चाइनानिफ्राय जादोंमोन, दासिमबो चाइनायाव जाजेननाय बेरामानो गासिबो बुहुमावनो गोसारजोब्बाय। दानिया जों बेनिफ्राय रैखा मोननो मा मा सांग्रांथि थानांगोन, जों बेयाव माखासे वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसना माखासे साजेस्ट खालामदों। बेखौ नोंथांमोना बेयाव नायलांनो हागोन। फार्स्ट वानाव दं नै, कर'ना भाइरासआ नुनायाव गेदेरनो, बिनिखायनो मोखांखौ सिजों खोबथेनानै लायोब्ला एबा मास्क गानोब्ला हाबनो हाया। माने नोंथाङा मोखांखौ नोंथांनि जिफोर एबा मास्कजों खोबथेनानै लानांगौनो, अब्ला बे कर'ना भाइरासआ जानो हाया। नोंथाङा जुदि अबावबाफोर थाङोबा, अबावबाफोर दावबायोबा, गोजानफ्राव ट्रेनफ्रावनो जा, बासफ्रावनो जा, नोंथांमोना हागौमानि मोखां फांथे आरो मास्कफोर गाननो नाजा। दानिया टुआव दं जाहैबाय, कर'ना भाइरासआ बारजों थाफाया, हायावसो थायो। बिनिखायनो बियो बारजों सन्देरा। कर'ना भाइरासआ बारजों सन्देरानो, बारजों थाफाया। माने बाराव कर'ना भाइरासआ थानो हाया, हायावसो थायोनो। बे भाइरासआ हायाव नों गानाय मानाय, बेनिखायनो नोंथांमोना सेन्देल गाननानै जेब्लाबो थाबाय, जुथा लंपेन्ट गाननानै, बियो हायाव थायोनो। दानिया बेयाव नै 3आव दं जाहैबाय, कर'ना भाइरासआ बबेबा मुवायाव गोग्लैयोबा सिथाबोब्ला बियो 12 घन्टा थायो, माने 12 घन्टा थायोनो। बेनिखायनो आखाइखौ साबोनजों मोजां दैयाव सुनांगौ। माने बबेबा मोनसे मुवा एबा माबाफ्राव सिथाबोबा बे भाइरासआ 12 घन्टा थायोनो। बेनिखायनो नोंथांमोना जेब्लाबो आखाइफोरखौ साबोनजों साखोन सिखोन सुनानै ला। आरो 4आव दं जाहैबाय, कर'ना भाइरासआ सियाव सिथाबोब्ला 9 घन्टा थायो। बेनिखायनो बे सिथाबनाय सिखौ सुनांगौ, नङाब्ला सान्दुङाव 2 घन्टा फोराननांगौ, अब्लानो बियो बुथारनो हानाय जायो। जुदि नोंथांनि सियाव कर'ना भाइरासफोरा सिथाबबायोबा, नोंथाङा बेयो 9 घन्टासिम थायोनो, बेयाव 9 घन्टासिम थायो। बेनिखायनो नोंथांमोना बे जिखौ साफोनजों सुनांगौ, नङाबा सान्दुङाव 2 घन्टा फोरानना दोननांगौ, अब्ला बे भाइरासआ थैयो, माने कर'ना भाइरासआ थैगोन। बे उनाव 5आव नुदों नोंथांमोना, कर'ना भाइरासआ आखाइयाव 10 मिनिट थायो। बेनिखायनो लोगोआव एलकहल स्टेरइड्स जौ लाफानांगौ, अब्लानो बेखौ होबथानो हायो। कर'ना भाइरासआ आखाइयाव 10 मिनिटसिम थायोनो। बेनिखायनो नोंथांमोना जौ लाफानांगौ होननानै बुंदों। नोंथांमोना जौजों बे भाइरासआ थैयो होननानै बेयाव वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसना साजेस्ट बानायदों। बियो आं बुंनाय नङा, बियो वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसननि साजेसन। बेखौ बोरै बिनिफ्राय रैखा मोनगोन, बिसोर बेबायदि साजेस्ट खालामदों। बेयाव नोंथांमोना नुदों नै, 26
नङाबा 27C एबा बिनिख्रुइ बांसिन गुदुङाव बियो थानो हाया। माने बे 26 आरो 27 गुदुं थासारियाव बे भाइरासआ थानो हाया। थैलाङो। थारमाने बे भाइरासआ थैलाङो। बिनिखायनो गुदुं दै लोङोब्ला आरो सान्दुं सायोब्ला होबथानो हायो। आखायाव बेयाव नैबे 26 आरो 27 बे बिसिबां गुदुंसिमाव थानो हाया। दै गुदुं लोंनांगौनो, नङाबा नोंथाङा सान्दुं सायनांगौनो, अब्ला बे भाइरासखौ होबथानो हागोन। आरो बेयाव नुदोंनि नोंथांमोना आइसक्रिम आरो गुसु मुवा जानो नांथारा। नोंथांमोना माब्लाबाबो आइसक्रिम नङाबा गुसु मुवा दाजा आरो नोंथांमोना हागौमानि दै गुदुंखौ फुदुंनानै लों, अब्लानो बे भाइरासआ सन्देरनो हाया एबा होबथानो हायो होननानै वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसना साजेस्ट खालामदों। बेयाव 7 नाम्बाराव दं नै दुंब्रुद दैयाव संख्रि एसे होनानै गल गल खालामोब्ला टुनसिलिन जिउसाखौ बुथारो, समफ्ल'आव हाबलांनो हाया। नोंथांमोना दैखौ गुदुं फुदुंनानै संख्रि होनानै ग्लब ग्लब खालामनांगौनो, अब्ला बे जिउसाफोरखौ बुथारोनो बे थुलुंसि होनानै। दानिया नै 8 नाम्बाराव होनाय दं बेफोरखौ मानिनानै सोलियोबा कर'नाल' नङा गासैबो भाइरासआनो होबथानो हायो। बेफोर गोजौआव आं खोन्थाबोनाय बे नाम्बारफोर माने खोथाफोरखौ नोंथांमोना मानियोबा, माने बेफोरबायदि दै गुदुं एबा बेफोरबायदि गुसु मुवा जायाबा कर'ना भाइरासल' नङानो गासैबो बेरामखौनो होबथानो हायो होननानै बुंदों। आरो बेयाव नोंथांमोना नै रादाबखौ बयनिसिमबो नोंथांमोना अननानै शेयार खालाम, जाहाथे बिसोरबो बेबायदि सांग्रांथि थानानै बे भाइरासनिफ्राय बारग'नो हायो। मानोना बे बुहुमाव दासिमबो मोनसेबो हादरानो बेखौ होबथानो हानायनि लामा खालामनो हायाखै एबा मुलि दिहुननो हायाखै। नोंथांमोनहा बेनिखायनो बयबो बे भाइरासनिफ्राय सांग्रांथि था आरो हागौमानि नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांनि लोगोफोरनो एबा गामि एबा नोंथांनि फेमिलिफोरनो खोन्था आरो शेयार खालामना हो, जाहाथे बिसोरबो सांग्रांथि थानानै बे भाइरासनिफ्राय रैखा मोनो। मानोना बे भाइरासखौ होबथानो खाथि थानाय भुटानावबो बे भाइरासआ फैबाय। ओंखायनो नोंथांमोना बेनिफ्राय हागौमानि सांग्रांथि था। आं बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो साख्रिनि रादाबफोरसो होयो, थेवबो आं नोंथांमोननो बे भाइरासनिफ्राय बोरै सांग्रांथि थानांगौ बेखौ थानो सुखुयैनि बयनावबो जाहाथे बिनि खौरां मोनो, बिनि थाखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ बानायनाय थाबाय। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ एसेनोसै।